खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ हिमन्त बिश्व शर्माया 2 लाख साख्रि आइजोफोरनि थाखाय 25,000 रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। कंग्रेसहा जेबो एजेन्डा गैया, खालि बांलादेश हाबफैग्राफोराल' बिसोरनो भट होगोन। हिमन्त बिश्व शर्मा आसामाव दैबाना होबथानाय आरो सिमा नायदिंनायनि थाखाय गावनि सेटेलाइटफोरनि बिथांखि लादों। सन्देह गोनां मोसौनि बेदर मोननायनि उनाव कक्राझाराव दुंहाव थासारि, सा 7 हमजादों। गुवाहाटीआ 29 मार्चआव गिबि खेबनि थाखाय जुनियर सार्किट बादायनाय खुंनो साखाफारा। दिल्ली क्राइम ब्रान्चआ इन्टारनेशनेल आर्म्स रेकेटखौ हमदों, सा 10 खौ हमदों। बिसायख'थिनि बेथनखौ इसिआ बांहोदों। प्रिजाइडिं अफिसारफोरा सानसेयाव 500 रां, माइक्र' अबजार्भारफोरा 2000 रां मोनगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्माया 2 लाख साख्रि आइजोफोरनि थाखाय 25,000 रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बजालियाव जन आशीर्बाद दावबायनायनि समाव गोबां खोथा फोसावदों। मोनसे सुबुं हान्जाखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रिया बुङो दि जुदि बिथांनि सरकारा खुंथायाव फैफिनो अब्ला हादोरसायाव 2 लाख सोरखारि साख्रि होगोन। बिथाङा आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय आरो रांखान्थियारि मददखौ गोख्रों खालामनो नाजानायनि बाहागो महरै आइजोफोरनो 25 रांनि राङारि अनसुंथाइ होनायनि खोथा होयो। बे फोसावनायफोरा जन आशीर्बाद यात्रानि गेजेरजों बिजेपि दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनायनि बाहागो महरै फैदों, जायनि थांखिया ओनसोलनि भटारफोरजों फोनांजाबनाय। बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो बेफोरबादि समायखिराफोरा हादोरसायाव राजखान्थियारि बिथिंखौ महर होनायाव मैखोम बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ कंग्रेसहा जेबो एजेन्डा गैया, खालि बांलादेश हाबफैग्राफोराल' बिसोरनो भट होगोन। हिमन्त बिश्व शर्मा 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया भारतनि माहारियारि कंग्रेसखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मोनसे सुबुं जथुम्मायाव शर्मा बिथाङा बुङो दि कंग्रेसहा हादोरसानि थाखाय जेबो रोखा एजेन्डा गैया। सीएम हिमन्त बिश्व शर्मानि बादिब्ला कंग्रेसहा जेबो एजेन्डा गैया, खालि बांलादेश हाबफैग्राफोराल' बिसोरनो भट होगोन। सीएम बिथाङा बुङो दि बिथांनि सरकारा आसामनि सिनायथि, हारिमु आरो रैखाथिखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बिथाङा कंग्रेसखौ भट बेंकनि राजखान्थिनि थाखाय हाबसनफैनायखौ बांहोगासिनो दं होन्नानैबो अजद होयो। बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो आसामाव राजखान्थियारि आबहावाया दुंहाव जालांनो हमदों, दैदेनगिरिफोरा गोख्रों बिबुंथि लाखिदों। थामथि खौराङाव दङ आसामाव दैबाना होबथानाय आरो सिमा नायदिंनायनि थाखाय गावनि सेटेलाइटफोरनि बिथांखि लादों। मोनसे गेदेर बिरोंदामिनारि आगानजों आसाम सरकारा दैबाना सामलायनाय आरो सिमा नायदिंनायनि थाखाय गावबा गावनि सेटेलाइटफोरखौ हगारनो बिथांखि लादों। आसाम सात मुंनि थांखि लानाय मिशननि थांखिया ब्रह्मपुत्र हायेनाव दैबानाखौ ट्रेक खालामनो आरो सेन्सिटिभ सिमा ओनसोलफोरखौ नोजोर होनो थाखाय नंगुबै समनि सावगारिफोर जगायनाय। खौरां मोन्नाय बादिब्ला हादोरसाया गावारि कम्पानिफोरखौ बेफोर सेटेलाइटफोरखौ डिजाइन, बानायनाय आरो लन्च खालामनो थाखाय हांख्रायहरदों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे मावथांखिया दैबानाजों बांसिनै गोहोम गोनाङै सामलायनो हागोन आरो नोजोर लाखिनायखौ गोख्रों खालामगोन, गुबैयै दैमानि सिमा ओनसोलफोराव जेराव बेरा लागायनाया गोब्राब जायो। जुदि बेखौ मावफुंनाय जायो अब्ला आसामआ भारतनि गिबिसिन हादोरसा जागोन, जायहा खुंथाय आरो रैखाथिनि थाखाय गावनिनो थि सेटेलाइट सिस्टेम थागोन। ब्रैथि खौराङाव दङ सन्देह गोनां मोसौनि बेदर मोननायनि उनाव कक्राझाराव दुंहाव थासारि, सा 7 हमजादों। हिन्दु नखरनि सिथ्लायाव सन्देह गोनां मोसौनि बेदर मोननायनि उनाव कक्राझारनिफ्राय दुंहाव थासारि सोमजिदों।
खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोदों, जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। पुलिस आरो रैखाथि हान्जाफोरा थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायो। बे जाथायजों लोब्बा खालामनानै 4 हौवा आरो 3 आइजोफोरजों लोगोसे 7 सुबुंखौ सोंनाय फिन्नायनि थाखाय हमनानै दोननाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे बेदरा खाथिनि हाबानि जानाय लोंनायनिफ्राय फैदों जानो हागौ आरो जानो हागौ मासे सैमाया न'आव लांफादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे बेदरा खाथिनि हाबानि जानाय लोंनायनिफ्राय फैदों जानो हागौ आरो जानो हागौ मासे सैमाया न'आव लांफादों, जायनि जाहोनाव बे जाथाया सोमजिदों। बिबानगिरिफोरा गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं आरो सुबुंफोरखौ गोजोन आरो गोरोबलायनाय लाखिनो खावलायदों। 5थि खौराङाव दङ गुवाहाटीआ 29 मार्चआव गिबि खेबनि थाखाय जुनियर सार्किट बादायनाय खुंनो साखाफारा। बे हाबाफारिखौ आर्य कलेजनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जागोन आरो बेखौ जर'खायै 3 निफ्राय 15 बोसोर बैसोनि गथ'साफोरनि थाखाय बानायनाय जादों। बेनि थांखिया गथ'फोरनि गेजेराव देहायारि खामानि, फोथायथि आरो बायजोनि सोमोन्दोखौ बांहोनाय। दोरोङारि बादायलायनायनि बेरेखायै बादायलायनाया बादायारि नङै जागोन, देरहानायनि अनगायै बाहागो लानायनि सायाव गोसो होगोन। गथ'साफोरा गाव-गावनि बिमा-बिफाजों लोगोसे बाहागो लागोन, जाय बेखौ नखरजों गोरोबनाय हाबाफारि खालामगोन। बे फराफारियाव गासै मोन 15 रंजाथाव हेंथाफोर थागोन, जेरै क्रलिं, गाखोनाय आरो समानथाय चेलेन्जफोर। सामलायगिरिफोरा बुङो दि बे हाबाफारिया मोगथां जिउनि मोनदांथिनि गेजेरजों सोलोंनो थुलुंगा होयो आरो गथ'फोरनि सायाव फोथायथि सोमजिहोनायाव मदद खालामो। बे हाबाफारिनि गेजेरजों नोगोराव गथ'साफोरनि थाखाय फिटनेस आरो बायजोआरि हाबाफारिफोरनि सायाव नोजोर होनाय जादों। 6थि खौराङाव दङ दिल्ली क्राइम ब्रान्चआ इन्टारनेशनेल आर्म्स रेकेटखौ हमदों, 60 हमदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ पाकिस्तान, नेपाल आरो बांलादेशजों सोमोन्दो थानाय मोनसे हादोरनाङारि हाथियार सिखाव फालांगि रेकेटखौ हमनो हादों। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाथायजों लोब्बा थानाय 60 सुबुंखौ हमनाय जादों। बे नेटवार्कआ गोबां हादोरसाफोराव दायनिगिरि हान्जाफोरनो आयेन बेरेखायै गुबुन हादोराव बानायनाय हाथियारफोर जगायनायाव लोब्बा दंमोन। अपारेशननि समाव पुलिसआ पिस्तल आरो साबमेसिन गानजों लोगोसे गं 21 गोथां हाथियारजों लोगोसे गं 200 निबो बांसिन गोथां गुलि बोखांनो हायो। नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि पाकिस्ताननिफ्राय हाथियारफोरखौ सिखावै लाबोदोंमोन आरो भारत सौहैनायनि सिगां नेपालनि गेजेरजों दैथायहरनाय जादोंमोन। संदाननायनिफ्राय बारग'नो थाखाय सिक्रेट नेटवार्कनि गेजेरजों दैथायहरनाय जादों। पुलिसआ बुङो दि बे सिग्रोमनाया बानजायनाय दायखौ मोनसे गिदिर खहा खालामदों आरो हादोरनाङारि सोमोन्दोखौ संदाननो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ बिसायख'थिनि बेथनखौ इसिआ बांहोदों, प्रिजाइडिं अफिसारफोरा सानसेयाव 500 रां, माइक्र' अबजार्भारफोरा 2000 रां मोनगोन। भारतनि बिसायख'थि आय'गआ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिसायख'थि खामानियाव नांथाबना थानाय बिबानगिरिफोरनि बेथनखौ बांहोदों। सोदांनाय दाथाय बादियै प्रिजाइडिं अफिसारफोरा दा गावसोरनि मावनांगौ हाबाफोरनि थाखाय सानसेयाव 500 रां मोनगोन, जाय मानबान्थायाव मख'जाथाव बांनायखौ दिन्थियो। माइक्र' नोजोर होग्राफोरनो भट होनाय हाबाफारिफोरखौ नोजोर होनायाव बिसोरनि बिफावनि थाखाय 2000 रां होनाय जागोन। बेजों लोगोसे बिसायख'थिनि समाव गोबाव सम खामानि मावनाय मावख'गिरिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय टिफिन एबा जाग्रा आदारनि थाखाय सानसेयाव 500 रांसिम बांहोनाय जादों। बे थांखिया बिसायख'थि मावफारियाफोरनि थाखाय मोजां बान्था आरो थुलुंगा होनाय, जाय भट होनाय हाबाफारिनि समाव गोनांथार आरो दाबि गोनां खामानि मावो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।